प्रडिउसार बिथां बिपुल मुसाहारि बिथांनो बयखौबो आखाइ खबनानै होनो गुरैयै खावलायदों। आइ बर' बिमा मेथाइ सुंद' सावथुना बिसाजों खुंजानाय 2024 मायथाइनि एवार्ड हाबाफारियाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय। बिपुल मुसाहारिजों दिहुनजानाय बड'लेण्ड सोमावसारनायजों गोथौ सोमोन्दो थानाय बर'नि जारिमिनारि आइ बर' बिमा मेथाइ सुंद' सावथुना बिसाजों खुंजानाय एवार्ड हाबाफारियाव सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय। बेखौ लानानै बिपुल मुसाहारिया बान्थाखौ मोननायनि उनाव गोबांथार गोजोननायखौ फोरमायथियो, लोगोसे थामथि खोन्दो दिहुनबावनो रायजो राजाफोरनिसिम खोथा होयो। आङो गिबि गिबियावनो आङो जोंनि सेन्ट्रेल बिसाखौ आं जोबोद जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि जुरि जाज बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दिनैनि जेनाखि 2024 सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि मोनसे फिल्मि एवार्ड मोनसे प्रग्राम लादोंमोन, बेयाव बाथि फिफ्थ आरोखि। दा बेवहाय आङो सर्ट फिल्माव बेस्ट फिल्म हिसाबै आं मोननो हादों आरो दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि फिल खालामदों, माने एसे देरगानाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला बेबादि हाबाफारि बा बादायलायनायाव गोबां बादायारिफोर थायो, बेनि गेजेराव सोरबा सासे सानैयाल' मोनो। दा आं दिनै ओरैबायदि फिल खालामदों आरो देरगानाय मोनदों, बै सासे सानैया दिनै आंबो सासे, बेखौ आं फिल खालामदों आरो। मा मुंमोन बे जिथु सावथुन? बियो आइ बर' बिमा। गुबैयै बे सावथुनाव सोर सोर फाव खालामनाय जादोंमोन? गुबैयै बे सावथुनाव ओरैनो सिंगार हिसाबै आं दंमोन, ओमफ्राय जोंना फिमेल एक्टराव माने डक्टर अन्जलि दैमारि आरो लोगोसे बेजोंनो फाव माने खालामफादोंमोन सानसुमै मुसाहारि, ओमफ्राय बिदिनो माने बे पुलिस रलफ्राव माने माबा लादोंमोन, मा होनोमोन बेखौ, तारासेन बसुमतारी, माने आं एसे गोबावसिना बावबाय। गुबैयै दिनै नोंथाङा बे बान्था मोननो हानाय सर्ट सावथुना मानि सायाव बेस खालामो? बियो माने बड'लेण्ड बा डायरिनिनो पार्ट टु मोन आरो बियो माने आइ बर' बिमा। गोदोहाय बर'फ्रा माने आन्दलन सोलिबोनाय समाव जागायजेननायनिफ्रायनो जोङो आसाम गभर्नमेन्ट बा पुलिसफोरजों बेसेबां नाख्रेबजाबोदोंमोन, रेप खालामजाबोदोंमोन, नङा होमबा? ओमफ्राय गावथारजाबोदोंमोन। बेबायदि काहानिखौ आं देखायनानै दिनैसिम माने बे माने बर'नि जाथायखौ बावहाय आं सर्ट फिल्मजोंबाबो माखासे ओंथि गोनां आं दिन्थिनो हादों। बे फिल्मखौ आं दिनै लाबोदों आरो। जों नुनो मोनो नोंथांखौ माने गोलाव समनिफ्राय माने सावथुन मुलुगजों सोमोन्दो थाबोदों। नोंथांनि फिलिंआ माबायदि दा दिनैसिम, बै जागायजेननाय बे दिनैसिम गेजेराव मा फोरमायगोन? आंथ' आंनि फिलिंसा बुंनो थाङोब्ला आङो माने आंनि थै रोदायाव माने कालसारा हाबनानै दं आरो जेनेबा आं बिदि फिल खालामो। ओमफ्राय दासिमबो आङो मेंनाय फैयाखै। आं गावनि जेनेबा खहा जानानै बा खस्थ' खालामनानैबाबो आंनि खामानि दामानिखौ गारनानै आङो टाइम लायै लायै बिदिनो सम मोनोब्ला आङो बे सावथुनखौ आङो दैदेनलांबाय थायो आरो बानायबाय थायो आरो। फैबाय थानाय गोदान जोलैखौ मा खावलायनो सानगोन सावथुननि बेलायाव? आं फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ आं खावलायनो नागिरदों, जों दा जेसेखिनि मावनानै जेसेखिनिसिम जों आवगायनो हादों, बेनिफ्राय आरो साबसिन आवगायबावथों आरो गोजौ प्लेटफर्माव थांनो हाथों। आरो नैबे जोंनि बिसानि थ्रुयैनो जोंनि दिनैनि जेनाखि प्रग्राम, बेयो जोंखौ थुलुंगा होनाय, जोंनि थैखौ गरम खालामनाय आरो जोंनि मेलेमखौ गोबौ खालामनाय। बे हिसाबै इयुन जोलैफ्रा जाहाथे आरो गोजौआव थांनानै जोंनि बलिउड, टलिउड, जेनेबा हलिउड बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जाहाथे लाहैनो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय आरो। बिनि पार्ट मोनसेबाव खालामनो थाखाय थाग थियारि खालामना दं नामा? आङो बे बड'लेण्ड डायरि पार्ट 1, पार्ट 2, नैबे पार्ट 2मोन। बिनि आन्दारावनो आइ बर' बिमा। आं दा स्क्रिप्टआ स्ट'रि गासिबो दंखाजोबो। आं जास्ट नैबे टाइम मोनब्लानो आं नैबे एक मासनि उनाव आं पार्ट 3खौ बरनबावगोन आरो। गोजोननाय थाबाय। जोंनि प्रडिउसार बिथां बिपुल मुसाहारि बिथांनो बयखौबो आखाइ खबनानै होनो गुरैयै खावलायदों। मानगोनां बिपुल मुसाहारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांनि एकाउन्ट डिटेल्सखौ जोंनि बिसानि जिएस अर्थात प्रेसिडेन्टनि आखायाव साबमिट खालाम। Please provide your AC details to the GS or president of BISA for crediting ₹50,000.